हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायबावबाय आसा खालामो नायगिरि लोगोफोरा गासैबो मोजां दं होननानै थ' लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव जोबोर मोजां अफिशियेल नटिफिकेशन लाना फैदों बे जाहैबाय तेजपुर इउनिभार्सिटिनिफ्राय फैदों आरो बेनि डिपार्टमेन्टआ जाहैबाय जल जीवन मिशन थ' नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों टटेल भेकेन्सिया दङ 96 आरो बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि क्वालिफिकेशना बेसेबां जानांगोन आरो बेनि एप्लाइ डेट लास्ट डेटआ माबोला आं गासैखौबो भिडिअनि गेजेरजों होलांगासिनो दङ थ' नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' नोंथांमोना बेवहाय खुनु एग्जाम होनांनाय नङा रिटिन होनांनाय नङा नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां नोंथांमोननि HSLC निफ्राय लानानै आप टु जेसेबांनिखि क्वालिफिकेशन दङ नोंथांमोननि पार्सेन्टेजखौ नायगोन लोगोसे पार्सेन्टेजआ मोजांब्ला नोंथांमोनखौहाय क्वालिफिकेशनखौ नायनानै नोंथांमोनखौहाय बेवहाय मेरिट खालामनाय जागोन दानिया जों थांदिनि अफिशियेल नटिसआव थ' लोगोफोरजों थांदिनि नोंथांमोना भिडिअखौ स्किप दा खालाम गासैखौबो नायलांबाय थाबानो जाबाय थ' जों दानिया नायदिनि नैबे जाहैबाय लोगोफोर बेवहाय नुनो मोन्दों बे फैदों अफिशियेल नटिसआ तेजपुर इउनिभार्सिटिनिफ्राय फैदों बेवहाय टटेल भेकेन्सिया दङ 96 आरो बेनि जबनि डिपार्टमेन्टआ जाहैबाय टेक्निकेल अफिसार थ' नोंथांमोना टेक्निकेल अफिसार जागोन नैबे आन्डार जल जीवन मिशनावहाय थ' नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों बे जाहैबाय मोनसे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मोनसे स्किम थ' नोंथांमोना बेवहाय खामानिखौ मावनांगोन आरो नोंथांमोना बेवहाय नायबानो जाबाय गासै भेकेन्सिया दङ 96 जों दानिया नायदिनि डिटेल्सखौ थ' लोगोफोर बेवहाय नुनो मोन्दों माखासे नोंथांमोना गिबियावनो सेलारिखौ बुंनो नोंथांमोननिया गिबियावनो मान्थलि मोनगोन 30,000 मोनगोन थ' नोंथांमोना बियो 30,000 जागोन फिक्स पे जागोन नोंथांमोना 30,000 मोनबाय थागोन आरो लोगोसे नोंथांमोना बेखौ मावनो मोनगोन 11 मान्थ्स नोंथांमोना बेवहाय कन्ट्रेक्चुवेल मावनांगोन बे जाबाय कन्ट्रेक्चुवेल जब नोंथांमोना 11 मान्थ्स नोंथांमोना मावनो मोनगोन थ' लोगोफोर दानिया जों नायबावदिनि माखासे इन्सट्राक्सनखौहाय बेवहाय दङ नोंथांमोनाहाय जबा माबादि जागोन थ' नोंथांमोना नैबाव नुनो मोन्दों भिलेज एक्सन एबा डिस्ट्रिक्ट एक्सन बेफोराव खामानि मावनांगोन थ' नोंथांमोनाहाय माखासे भिलेज लेभेलाव एबा माखासे डिस्ट्रिक्ट ब्लक लेभेलाव नोंथांमोना खामानिखौ मावनांगोन थ' लोगोफोर जों बेखौ बुजिबाय दा जों फैबावदिनि माखासे अफिशियेल नटिसआवहाय आरो बेवहाय नोंथांमोना माखासे नलेज थानांगोन बेयाव जाहैबाय नोंथांमोना हमना ला कम्पिउटार थानांगोन बा लकेल लेंगुवेज थानांगोन आरो माखासे हिन्दी इंलिश बेवहाय गासैखौबो नोंथांमोना एसे रोंनाय जानांगोन थ' नोंथांमोननि थाखाय बे जोबोर मोजां थ' जों बेफोर माने माखासे नलेजआ थायोब्ला नोंथांमोनखौहाय बांसिन प्रेफारेन्स होनाय जागोन थ' लोगोफोर जों दायो नायबावदिनि आरो जों माखासे बेवहाय दङ क्वालिफिकेसनखौ नायदिनि दानिया बे जाहैबाय नोंथांमोना BE एबा BTech थानाय जानांगोन बा सिभिल मेकानिकेल इन्जिनियारिंआवहाय नोंथांमोना पास खालामनाय जानांगोन आरो लोगोसे नोंथांमोना 60% मार्क्स मोननाय जानांगोन आरो नोंथांमोना टुआ नुदों नोंथांमोना आसामनि जाथारनांगोन आरो नोंथांमोननि बैसोआ जानांगोन नोंथांमोना 35 इयार्ससिम नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन थ' नोंथांमोना बेखौहाय 18 निफ्राय लानानै 35 नि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन बिनि बाराबा हानाय नङा थ' नोंथांमोना खालामनांगोन आरो बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नैबे वेबसाइटआव थांनांगोन बे जाहैबाय नैबेहाय नुनो मोन्दों नोंथांमोना jaljevantu@gmail.com आव थांनानै नोंथांमोना इमेल खालामनांगोन इमेलाव नोंथांमोना गासैखौबो नोंथांमोननि फरायनायनि डकुमेन्ट्सखौ हरनांगोन गासैखौबो नोंथांमोना फट'कपिस नोंथांमोना सेन्ड खालामनांगोन साबमिट खालामनांगोन आरो बिनि लास्ट डेटआ लोगोफोर बेवहाय नुनो मोन्दों 5 जुलाइ थ' नोंथांमोना 5 जुलाइनि गेजेरावनो सिगाङावनो नोंथांमोना बेखौहाय साबमिट खालामनांगोन आरो नोंथांमोना जुदि सेलेक्सन जायोब्ला नोंथांमोनखौहाय डाइरेक्टलि मेरिट लिस्ट होनाय जागोन थ' नोंथांमोना बेनि वेबसाइटआव थांनानैनो अफिशियेल नटिसखौ नायनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों थ' नोंथांमोना गासैखौबो HSLC निफ्राय लानानै बेसेबांनिखि क्वालिफिकेसन दङ नोंथांमोना हरनांगोन गासैखौबो डकुमेन्ट्सखौ नैबावहाय नुबावदों नोंथांमोना पस्ट वाइज दङ थ' नोंथांमोना बेवहाय जाबाय सिभिल इन्जिनियारिंआवहाय दङ 77 पस्ट दं आरो मेकानिकेलाव दङ 19 दङ टटेल 96 दङ आरो बेवहाय माखासे सिरियाल नाम्बार दङ 1 2 3 दङ आरो लेभेलाव दङ मिशन डाइरेक्टरेट दङ 7 जन्स दं मोनसे आरो मोनसे जाहैबाय 42 डिभिजन्स दङ थ' नोंथांमोना बेवहाय 42 डिभिजन्सआवहाय 84 पस्ट दं आरो नैबेवहाय 7 जनाव 7 पस्ट दं आरो बेवहाय मिशन डाइरेक्टरेटआव दङ 5 दङ थ' नोंथांमोना बबेयाव मावनो गोसो नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन सेलेक्ट खालामनांगोन नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां स्कप नोंथांमोना खुनु एग्जाम होनांनाय नङा COVID-19 थाखाय नोंथांमोनखौहाय खुनु एग्जाम लानाय नङा रिटिन लानाय नङा नोंथांमोनाहाय जोबोर मोजां खाफाल नोंथांमोननि पार्सेन्टेजआ मोजांब्ला नोंथांमोना डाइरेक्टलि नोंथांमोना मेरिट लिस्टआव फैगोन थ' लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा खनसे लाइक खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्लाबो नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे शेयार खालामनानै होबानो जाबाय थ' लोगोफोर बेखिनिखौनो भिडिअआव आं बुंबाय आरो लोगोसे नोंथांमोननि थाखाय आङो फैबाय थानाय समाव माखासे गोदान आपडेट लाना फैबावगोन जबनि थ' नोंथांमोना जुदि चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय